Dengerle. Jumbo mendang. Ayo di mana? Iya. Nih. Jauh. Tora jebarनै अखा हाखांनानै दहायबावसो गारदों आरो ना अखाया ओमफ्राय दा नै सान्दुं ब्रां ब्रां दुंबाय ओमफ्राय थासुमलि जावनो फैदों जों थासुमलि तारमाने आदुरा जाना दङ आरो ना लांजोबाखै सोरबासो लांजोब्बाय नामा पाता गैया खावनानै जोङो नागिरनो फैदों र' एसे गोजान जायो जोंनि बारिया थासुमलि जानो लुगैदों नागिरनानै जावनानै मोना मोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बेखायनो माथो जावजोबनायसो फांसेबो गैया माथो मायाव बेफोराव खनसे आं गाम्बारि बिफांखौनो जावबोदों आइया नायाखै साया खाथि खाथिमोन गाम्बारि गायजोबदों आरो ना थासुमलिखौ गेजेर गेजेर होदोंमोन ओमफ्राय बारा मोजां जायाखै थारमाने सायाया बांसिन जादों खोमा सान्दुं मोनाखैना जायगाया मा गोसोखाङोलै नोंलाय गोजानलाय ससेल' दं दा बोलाय नों उनाव बैथिं गैला दे बेखिनियानो जाबायलै बोरै थासुमलियानो मोनसे गैलानो बेखायनो जावनो फैदो ओइ साला जाख'ला मा जावनाय जाखोसै जावख्लाबला जोब्बाय बेखायनो थासुमलि होनो इल'सो बाहाय गोदोर गैयालै रायजोफोर देग्लाय माने आगोलावनो गिदिर गिदिरखौ लाङै लाङै जाजोबदों ना जावै जावै ओमफ्राय दा दिनै गोसोखांनासो जावनो फैदों आरो ना ओमफ्राय जि मोनो बेखायनो लांसै मोनदों मोनाखै मोनथ' डिस्टार्ब खालामनो हाग्रा सेस गथाय होदो जावख्लाबथ' होनबाय masam-masam dulu. Oh, petang hari. अल्प दङ Lagi di mana? Dia. Dia mau apa sih? Yang keras tanggung di sana. Emang siapa di mana sana? सानराय जाजोब्बाय सन खर'आ Mandeng apa? Koi jigi asere. Mata. Iya, bisa so. Coba. Hei, ini siang. Ini. Ini menang deh. Itu bawa. Enggak ada bawa. जाबाय दे Nih yang dong bawa dah. Masih. Jangan menidung bawa nih moncek. Nih moncek. थ' रायजोफोर नैबे जानि बारि आरो ना जानि न'निफ्राय एसे गोजान जायो दुब्लि गेजेराव ओमफ्राय जेबोथ' गायनो हायानो ओमफ्राय नैयाव गाम्बारि बायदिसिना गायदोंमोन आरो ना गाम्बारि गायनानै दोनदोंमोन ओमफ्राय आरो निमिस दंफां फांनैसो दङ ओमफ्राय नै औवा दङ आरो सुबाब्रै सुबाबासो ओमफ्राय बेरा होआबा मोनबो खालामनो हाया आरो इयाव ना ओमफ्राय थारमाने बोरमाफोरखौ हेगारना होयो मोसौफोरखौ हेगारना होयो ओइ माबानि नै गाम्बारि फुलिफोरखौनो जाजोबो गासैखौबो
Nama nude. मोननैसो खोनो जाबाय दे खोना जायैसै आरो लांनानै Bamina. Coba kan? ha नांला नांला Nangko. इमान जायो नामा Nang betul menjadang menjadang. ए बेदरसो गाबदो आरो जाबायना आरो मा नांगौ इखोलाय बेसां खालामलै इखोलाय एसे जाबानो आंगायो बहुत गोबावनि उनाव दिनसो फैदों आंबो बारियाव बारा नायफैनाय जायामोन आरोना गाम्बारिखौ ओरैनो गायना दोनदोंमोन जोंहा न'आव लाखिनो नाया बिफां लाइफांफोरखौ एखेबारे मा जागोन गोजोनबाय ना माखौ गोजोनखो जावनो मोनाखै जावनो मोनाखै गोजोनबाय नों औ थेंक इउ रायजोफोर नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय बेखिनियानो भिडिअआ आरो नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नायनानै थालायदो होनो नाजालायगोन जिखिनि हायो भिडिअखौ थ' थेंक्स फर वाचिं दे मा बुंनो गोसो नोङो बुंलाय मा बुंनो गोसो हा एख' बुङा नायनांगौल' दे होमबालाय